बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। दिनै नैबे बामनगाव दत्तपुर BCDC नि आन्दाराव जोंनि जेनिखि लाइमोनफोर बिथांमोना दिनै बुजिनानै जोंनि जेनिखि सोलिबाय थानाय UPPL दल बेवहाय मदद खालामनो एबा जोंनि मानगोनां प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै ओंखारबोदों। बेवहाय गासै 15 इयुथ्सफोरा, सेंग्राफ्रा दिनै गासैबो बेहायनो सरखारखौनो सापर्ट खालामनो होननानै ओंखारबोदों। आं बरायदों बिथांमोनखौ, जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि ओनसोलाव निस्सय बिथांमोननि जेनिखि जोंनि UPPL आव फैनाय निस्सय मोनसे जोंनि ओनसोलावहाय मोजां बार बारगोन आरो जौगानायनि लामायाव बिथांमोना खुब सहाय खालामगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिदों। बिथांमोना गासैबो BPF नियानोमोन आरो बुंनो थाङोब्ला आंनिनो मानसि, गामिनिनो ओनसोलनिनो मानसि, न'खरनि मानसिफोर थाबोबाय आरो जेसेबां लाइमोनफोर दङ बिथांमोना दिनै ओंखारबोदों आरो गोबां मानसिया फैनायनि खोथायाव बुंबाय थादों। आं बिथांमोननो सम होनो हायाखै, जेब्ला सम होगोन अब्ला बिथांमोनाबो फैगोन। आसा खालामबाय मोजाङै जोंनि बे ओनसोलाव जौगानायनि बेलायाव आरो खौसेथिनि बेलाखौ सिन्था खालामनानै बिथांमोनाबो दिनै सापर्टनो नुनो ओंखारबोदों। बेखौ आं दिनै बरायनायजों आरो गोसो गोथारजों बिथांमोनखौ बरायनानै लादों। बिसायख'थिया फैगासिनो दङ, नोंथांनि देरहानाया बेसेबांसो पारसेन्ट? दा बेखौथ' बयबो क्लेम खालामगोन। आं जेनोखि बिराद रायजो राजाजों सावरायदों आरो फिल्डआव गिदिंनानै नुदों, रायजो राजाया जोंनि UPPL सरखारखौनो लाबोफिननायनि सिन्था खालामदों आरो UPPL सरखारानो फैफिनोब्ला सान्थियै थागोन आरो जों जौगानायनि बेलाखौ जोङो मोजां मोनगोन। आरो खोथाया जाहैबाय आवगय समफ्राव जेनोखि जेरैबायदि गन्दगलमोन बेखौ गुबुन हारिफोरा लुबैयाखै आरो बेखौनो सबसे मोजां मोननानै दिनै जोंनो जेबो स्किम नाङा, जों ओनसोलाव सान्थि फैबाय। हरनि 12था 1थाब्लाबो जोङो न'आव थांनानै फिसा फिसौजों जोङो मोजाङै उन्दुनानै ओंखाम जालायनानै रंजा खुसि थानो हादों। बेखौनो लानानै आं जोंनि बा आंनि समस्थिनि मानसिफ्रा बेखौनो बांसिन गोजोननाय मोनदों। आरो जौगानायनि बेलायावखौ जों बुङोब्लाथ' अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ जोङो नुदों। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवहाय जोंनि मानगोनां BTR नि चिफ सारा दाङालासे थायाखै। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनसेबो स्किम आरो मिसन लायालासे बिथाङा दोनाखै। That means बेखौहाय बुजिनो मोनदों जे जोंनि बे ओनसोलाव जेनोखि आवगाय समाव जोङो गन्दगल समाव जोङो गावजों गाव सिफायग्लुंनानै लाबाय, दा बेखौ लुखांनायनि सम होननानै बिथाङा बुंबाय थायो आरो नंमारगौ थारैनो बियो बाख्नायजाथाव। आरो बिथाङा जोंनि रायजो राजानि बे स्किमखौ लानानै जोंनि बे समस्थियावबो मोनसे ढौ फैदों आरो देरहागोनखौ रायजो राजायानो बुंगोन, रायजो राजायासो बिसार खालामगोन। आरो आं आसा खालामदों रायजो राजाया खुब सनमान आखारे बरायदों जेरावबो आरो आंजों कपारेट खालामदों। बेखौ नायोब्ला निस्सय आं देरहाहोगोन रायजो राजायानो, आं बेखौहाय आसा खालामदों। आरो गोजोन्थों।